स्राय स्रायनो हेलो गाइस नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाहैबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय जोङो निज्लागुरि निजरा इक' टुरिज्म पिकनिक स्पट बानायनायावहाय बेरायनो थांगोन बेहाय माखासे साजायनायफोरा एसे कमप्लिट जाबायनो बेखौनो जोङो नायनो थांगोन नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांफाबानो जाबाय दायो जोङो थांनोसै गाइस बाइक सालायनो नागिरदों फाइनालि दायो जोङो सफैबाय गाइसमोन माखासे पिकनिक जाफैलासिबो अपेनिं जाथ'वाखै 17 थारिखआवसो अपेनिं जागोन बे डिसेम्बर दाननि 17 थारिखआव दानो मानसिफोरा फैनानै पिकनिक जाफैलाबाय एडभान्सनो आरो दायो जोङो दालां फारसे थांगासिनो दङ नोंथांमोननो आङो हानायमानिखौ दिन्थिलांनो नाजागोन दायो जों थांगासिनो दङ गाइसमोन लोगोफोरबो दङ दिनैहाय बेरायफैनायनि मुङै एसे फट'बो लालांनोसै गाइसमोन बेबायदि गाइसमोन थांगासिनो दङ जोङो बिजों न' सिगांनि बायदि न' बानायदों ओरै दालांखौ चेन्ज बानायदों सिगांहाय गोजौआवहाय उखुम दंमोन देग्लायनि बेबायदिनो ओरैनो गाइसमोन बानायगासिनो दङ कमप्लिट जायाखै दाबो दालाङा देग्लायनिया एसे आलादानो सिगांनिया बै गोजौआवहाय एसे उखुम बायदि होनायनि दंमोन गोजाननिफ्राय नायब्ला जोबोर समायना नुयो गाइसमोन बेजों बानायगासिनो दङ नै देग्लाय बरियासिनखा गोम गोम जाखागोन दा आरो नै होबावगोनसो जों बैजों गाबोन ओरै बानायगासिनो दङ नै बेहाय थानानै फट'आनो बिराद मोजां गाइसमोन वाव दै स्राय स्रायनो बरिया जागोन देग्लाय 17 थारिखआवहाय अपेनिं जागोन गाइसमोन नोंथांमोना फैनो गोसोब्ला फैनो हागोन बेहाय माखासे आर्टिस्टफोरबो इनभाइट खालामनाय जादों आर्टिस्टफोर आरो माखासे सिंगारफोरबो बेजोंहाय जिरायनो थाखाय बेबायदि सुबिदा बानायना होदों नै बेजोंहाय कालार फुनथ'वाखै आरो बैयावहाय दै गेजेरहाङावबो जिरायग्रा न' बानायना होदों आरो बैजोंबो बानायना होदों बैयाव सिख्लाफोर जिरायगासिनो दङ नै थांथ'ले आङो कालार फुनाखै गाइसमोन दाबो जेबो जायाखै नालाय 17 थारिखआवसो अपेनिं जागोन बेनिखायनो बानायगासिनो दङ जायफ्रा फैनो गोसो बिथांमोना फैनो हागोन गाइसमोन 17 थारिख डिसेम्बरनि 17 थारिखआवहाय फट' लानो बिराद मोजां ना जायगाफ्रा दायो जोङो बेहाय फट' लाखांबाय गाइसमोन दा बै न' नुहुरनायावहाय
बेरायहैनोसै। बेरायनो फैलासै गाइसमोन, बेलासियाव बेरायनो मोजां ना जायगाया। जिरायग्राखौ बेहायल' कालार फुननानै होदों, बैथिंजायनिया दाबो कालार फुनाखै। बै न'आवहाय माबायदि साजायदों दिन्थिगोन र' गाइसमोन, थांगासिनो दङ। थुरिनि बानायना होदों नै न'आ। कमप्लिट जायाखै दाबो नै गाइसमोन, कालार फुनब्ला मोजां नुगोन ना ने? कालार फुनहांहां जादों दासो नै, कालार फुनाखै नै। जिरायनानै थाजायोबाव गाइसमोन नै। वाव, दै स्राय स्राय जोबोर समायना नुयो नै गाइसमोन। बैजों बेरायनो थाखाय बिराद सुबिदा आरो पिकनिक जानोबो बैथिंजाय दङ बैग्रिबारि सारि सारि बिफां। फट'ग्राफारआ जोंनिया जुथा गानदोंना बानानैसो बारखोनांलायबाय नै गाइसमोन। इन्टारेस्टिं। गोग्लैगोनलै। फट' लाग्रानि बानांदों। दायो जोङो फट'खौ लाखांबाय आरो बेरायखांबायबो गाइसमोन। जाखिनि बानायनो हादों बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिजोब्बाय। बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै हो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गाइसमोन।